जोबोद सेन्सिटिभ बाथ्राया ओरैबायदि जे जों मिथिगौ जे जोंनि बे बिटिसि बिटिआर एरिया 6 शिड्यूल सिङाव दं आरो बयबो मिथिगौ संबिजिरनि 6 शिड्यूलाव थानाय ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्ट राइट आरो प्रटेक्शनखौ दा बेयाव आरो लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय दंबावो आरो जोंनि मानसिफ्रा बेबायदि हाग्रा जायगायावहाय जुगे जुगे थाबोनाय दङ बै जे माने ट्राइबेल एन्ड आदार फरेस्ट डुवेलार्स एक्ट होननाय दं 2005 नि बे मथेबो जोंहा अनेक प्रटेक्शन दं आयेनगत भाबैबो जोङो जुदि गोबावनो बाहाय थाबाय थादोंब्ला होमब्ला बेखौ बे मानसिफोरनो मोनसे माने बारा बुरजा नङा बिदिनो 6 हेक्टर ना 4 एकर हा बेबायदिनो एलटमेन्ट होनायनि बाथ्रा दङ आरो जोंनि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा रायजो राजा बाहाय एथ' जुगे जुगे रायजो जाबोनानै दासिमबो गावनि नाम खालामनो हाया नाथाय हरखाबनो जुदि सोङा हुआ अखानायैनो 7 दिन 1 सप्ताह 10 दिननि गेजेरावनो जुदि बेबायदि स्किम लाबोनानै होखारलाबायनो नागिरोब्ला बिनि जे माने डिसप्लेस जानाय मानसिफोरखौ जे फज'फिननांगौ बे मानसिफ्रा डेफिनेटलि बेहाय बिग्रायखांगोन दा जोंनि नोजोराव ओंखारदों जे गामिनि मानसिफ्रा बुंदों जे नांगौबा जिउ गारगोन थै गसर होगोन थेवबो जों हाखौ हगारा होननानै किन्तु बेबायदि परिस्थितिखौ जों मानो लाबोनांगौ खारन जों मिथिगौ जे दा बड'लेण्ड एकर्डनि बे बिटिआर एकर्डनि आन्दारावहाय रेलवे कच फेक्टरिबो दंफायो दा फर्चुनेटलि रेलवे कच फेक्टरियाबो जासिगोन बिनि थाखायबो हाई अलटमेन्ट जाबाय बेबो बे पर्बजरावनो जाबाय दा बेहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया बाहाय बे एकर्डनिनो सिङाव आरो बेयो हयथ' जों मिथिनायाव बाहाय थाखानाय मानसिफ्रा बेबायदि डिसप्लेस जानाय नङा नाथाय दा बे जेरावहाय आदानिनि नामै आदानिनो पावार प्रजेक्टनि नामै होनो नागिरनाय जेनाखि हा बाहाय अलरेडि रायजो जानाय मानसिफोर दङ खमसे खम आयेन मथ' भाबै बिसोरनि जुदि कनफिडेन्स लायोबा कनसेन्ट लायोबा बिनि उनाव बिथांमोनखौ बहा लांगोन बा अलरेडि जायफ्रा माने जुथा आथिं दहजासे बिथांमोनहा नाजागासिनो दं बे हाखौ गावसोरनि नामै खालामनांगौ होननानै लिमिटेड क्वान्टिटिबाबो बे खामानिखौ मावाबालानो गेजेराव हरखाबनो जुदि बिदि खालामोबा बेथ' बिराद दुखु गोनां बाथ्रा बियो ओंखायनो जों सानो जे रायजो राजाफ्रा जेनाखि सेन्टिमेन्ट लानानै बेखौ बुंदों जे जों बे हाखौ हगारा थैथांब्लाबो होननाय बाथ्राखौ आसलते जोंनि बिटिसि सरकारा माननीय बिटिसि सरकारा बेखौ रिभिउ खालामनाया मोजां आरो बेबायदि हाथ' मेला दस्रा जायगायावबो दङ प्रजेक्टखौ जोंनो नांगौ दा मोनसे प्रश्नआ बेनो जे जों दि बिटिआर बिटिसि बिएसि बायदिसिना एकर्ड खालामबोगासिनो दं जों गावनो आसलते क्लियार जानांगौ एक्चुअलि जोंनो मा नांगौ जोंनो बेबायदि तथाकथित बिकास लाबोनो ना जोंनि मानसिफोरखौ जोङो मोजाङैनो सान्थियैनो थांनानै थानो होनो दा जुदि नोङो बे नामैनो एकर्डनि नामैनो सोरनिबा माबानि स्किमनि नामै गावनि हाखौ जुदि बेबायदि हगारबाय थायोब्ला जेराव जोंनि मानसिफ्रानो हा गैयैनि हाहाकार जानानै दं होमब्लाथ' जों जायनि थाखाय बाहाय एथ' माने गोख्रों माने जुजिनानै जे जों बेखौ मोनबाय होमबा मानसिफोरनि कनफिडेन्सआथ' बायलांगोन ना फोथायनाया जों बेखौ जाजानो लुगैया ओंखायनो बेखौबो जाहाथे बिटिसि सरकारा माननीय बिटिसि सरकारा बेखौ एसे रिभिउ खालामनानै नायो आरो बै जे रायजोफोर दङ रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसार खालामो बे जोंनि खावलायनाय आरो बेबादिनो लायोबासो जों सानो जे जोंनि गेजेराव जों सान्थि बांसिन लाबोनो हागोन गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन
बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85 जौखोन्दो एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।